गाइस जों दिनै पुस्का बानायनायदो माने रेडिमेड बायना लाना फैनानै बेयाव सावना जाफैनायदो दा जों पुस्का बायनो थांबाय थादो नै बिथांमोना हाय एक्ट्रिसा नैबे नाय बेयाव पुस्का बायनो थांनायदो बेसेन लागोन बेसेनि 40 थाखानि एक्स'नि जागोन जोङो मा होनो ओइ दखानफोराव बायनानैसो बांसिन टेस्टि बानायना जागोन जोङो ना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ दिनैनि भिडिअआनो जाबाय पुस्का बानायनानै जानाय जोंनि हायनास्रि ब्रह्म बिथांनि नामा बिथाङा जाबाय फोरमायथि दैमारि फोरमायथि नङा फैसालिसो फोरमायथिबो ओमफ्राय निकनेमा फैसालि नोंना निकनेम गैया दा आंना निकनेम दङ होमब्लाबो खोन्थायालै लाजियो एदा ना गिदिर गलबदोथ' इयाव कमलकाट गिदिर गिदिर दंसै सेयाव मोननायबा खावनानै लांगोमोन जोङो जाजोबसै मानसिफ्रा ट्रेनखौ नुदोंना मिथिबाय ट्रेना आवथेनानै दङ जों बारनो हायाखै गेटखौ बेनिखायनो जोङो बेरायथ'नो फैबाय ओरैनो टाइम पास दसे जोंनि कलेजनि गेटखौ नोंथांमोन आं देखायनो सानदों नायलांबाय थाबानो जाबाय नोंसोर माने खबोनथारा फ्रेस नांदो गोथां आरो दा बिलाइफोरा सिरिनानै माबाजोब्बायना कलेज गेट मोनसिगोन कलेज मा मोना इथिंसो थांखायोना आरोबाबो ओइ इखिबो गोजानथार जागोन दा गोजान नङा थांसैथ' ओइ बेयावबो दखान दङ इयाव मोनगोन ना माबा मोना नङा जां न' आरो बालामखोमायाव मोनगोन जोंलाय दिनै माथो दखानानो गासिबो बन्द मानोबा ओरैनो जोंनि कलेज गेटआ मोनबाय बेयावनो जों फरायो होनलाय मोजां खोन्था बेगदो लाखिखोबा रेलाबो माबा जादों नामाब्रा मानोबा लाखिबाय दिनै नै जों बेयाव सोंना नायनाय दंना गैया मिथिया ओइदो नायना गैयानो बेहाय दा जोङो खिस थांनांगोन थांनोबो हानाय नंला रेलायनो लाखिना होबाय दिनै मानोबा इयाव स्टेसनबो नंखाया लाखियो मानो इदि डिस्टार्ब खालामो जोङो पुस्का बानायनायदों मानो एसां डिस्टार्ब खालामोबा नै एक्ट्रिस खानाया खासेया भिडिअ खालामगासिनो दङ बा सोंनानै नायनोसै मेट्टु नायर'ले बेयावबो गैयानो दा जों थांफिननांसिगोन थाबाय रेलानो जों बारनो हानाय नंला मायाव मोनगोन दा पुस्काखौ ओइ मैगं बायखानो हागौमोनलै बारनो हाला दसे गोबाव थाथ'नांगोन ओइ नैबे ससेल'खासै मानो लाखिदो इयाव दिनैलाय मानसिफोरा बारनो नेगासिनो मा होनदों मालाय बोराय बुरै गय लेमगासिनो ओरैनो नायसोदो ओइ बे मैगंखौ दिनै गिदिर गिदिर नायला दाङानै दा दाङासोनो दा थाखोनो जोंहा दाङासोनो ब्लकखौबो नुला नोङो गारिनि ब्लक जानायखौ ब्लक जानानै गासैबो हायाखै खस्थ' खालामनानै जानो मोनमारसिगोन खिथिलाय देखायलाय खिन्थिखौ सावसिगोन जोङो माखासे जागोन दा नै बिखि आलुआ गोदौगासिनो दङ नै बादामबो होगोन ओमफ्राय दङ नोंथाङा जानो एक्साइटेड रोसिखौ इखौ सोमना लागोनसै इखौ माबानोसै रोसि खालामनो थाखाय इखौ माबाना लाखाबाय जिरनानै बसनानै सोमना दोनसै दसे दुन्दिया बानलु होनसै ओमफ्राय जानोसै टेस्टि गोखै जागोन ना जायाब्रा गोखै जायो मैया थाइनायानो मार जादों जोङो खोनथाम जासिगोन दोनैदो जाबाय थानाय जादों कन्टिनिउ मोनसेल'सो नामा गैला माया गैला
जागोन दा दोनना दोनसै आरो सावनोसै बिथाङा सावगोन दै आं नै आलू सेप लेबाय आलू सालाद ना मा होनो बिथाङा सावदो दे जों बिथांनि सावनायाव जागोन हे असायसुबायहाय आइखौनो सावदो मोजां जायासै खावखांबाय जानोसै फट'आ सिनदों आरो फट'आ गोसोम गोसोम दै इसोरो आं जाथ'वाखै र' एसे जाग्रोथो माबायदि जादों टेस्टि टेस्टि दिनैनिफ्राय गिदिर खालामनांला आंखौ गिदिर खालामद्रायबाय थादोंमोन आं जानो हायाखै खावो खावो habis nanti lalu bye bye guys दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जाखांबाय जोङो सेस तामाम टेस्टि जादों बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर